हाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअआव खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। बिदिब्ला नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ। लोगो सासेया नै आंना माबायदि उन्दुनानै दं लोगोफोर। जेबो आन्दाजानो गैखाया, ओमफ्राय जा गोदो गोदो उन्दुलांखादो। आं मा रायलायदों मा बुंदों जेबो आन्दाज गैया बे दा। ओमफ्राय दायो नायबासो आयु माला माला बिदि खालामना दोननाय नों होनगोन आंखौ। ओमफ्राय रागाबो जोंसिगोन, खालामखोमाना दोननि र' आं बेखौ दा देखायथ'वा, उनाव भिडिअआव नायबासो मोनसिगोन बे। ओमफ्राय लोगोफोर आं माव दंफैयो नोंसोरथ' मोनथियाखै आंखौ। आं दहाय मोनफैदों, फैबाय थानायखौ लाबोनाय जायासै आङो, एसे उसुबिदामोन। आङो दा हस्टेलावसो दंफैयो लोगोफोर, गाबोन फरिखा दङ नालाय बेखायनो आं दिनै फैखाबाय गाबोननि थाखाय। नै उन्दुलांदों, दायो नोंथांमोना नुगोन बेखौ। उन्दुग्रोथोंसै दसे। जानो फैदो जोंहा मम' दसेनो। नै बेयाव मा मा दं गासिबखौबो मोनगोन, मम' चावमिन। दायो मम' जानोसै जों। जानोसै जोंहा मम'खौ नै हाफ प्लेट, बेयाव 30 थाखानो। जानोसै आंहा सुपबो लोंनोसै, सुपबो नै गोथाव। खोमसिनायखाय नुवा नुवा जाबायलै। मोनाबा जा गारि होंगो दोंगो जाम जायोना। खोमसि नुदों मोनानायखाय आं लाइटबो होखायाखै। बेरायथ'थ' मम' जाफैबाय दसे लोगोजों। नै खावसेखै लामा फाहामगासिनो, नै लामा जाथ'वाखै, जों साइडजों थाबायबोगासिनो। जानायानो जानाय। नै मा मा फिथाथाय बे, मा फिथा होनो बेखौ लोगोफोर, मा फिथायो? आरो नै सासे मिथाइ पेकेट जुदों जासुलि मेदामा। नै दहाय उन्दुनायाव थर मोननो रोङिया नै। आं नोंखौ देखायखायाखै, लाजि गैयै, आं नोंखौ देखायखायाखै। आंजों नांलायनोल' देन्जारथार। आरो नेव मा दं नायनो नागिरदां। जासुलि लोगोफोरा मा मा मेथाइ लोगोफोर नै नाय। नै इयावबो जाखांबाय थफ्लासे, इयावबो जाखांबाय थफ्लासे। मा मा जाखो आं बेरायनो थांदोंमोन मिथिला। आरो नै बेखौ गावसोर बिहरनायखाय लाबोदोंमोन आरो नै गेजेराव दै बथलसे लालायनानै मा मा जाखो मा मा दोनखो फात्ता गैला। लोगोफोराबो देखायजानो लाजिदोंनो, हिनजावफोर गोजा आरो हिनजावसा गोजा। हस्टेलावबो देखायजाया लोगोफोर बारा, हिनजावसा गोजा थानायाव उसुबिदा जायो एसे। जानोसै आं। एग्जामनि थाखाय रेडि जाबाय, देलायगासिनो। आं ड्रेस गानलाया। देलायगासिनो सासे, ओमफ्राय बियो सौमु देखायगासिनो। नै मालाय ड्रेस गानगोन ना बिसोरो। ओमफ्राय आं ड्रेसखौ लाबाखै, आं गाना, आं बेजोंनो थांगोन। दा देलायखांबाय, बुगावगावसो नुबाय माबा।
next day. लोगोफोरखौ गालांसिगोन नै हस्टेलनिफ्राय आं थांसै न'आव बेग लाखाबाय नै दोनफैबाय आंखौ बास स्टेन्डसिम गालांसिगोन उनाव लोगो मोनफिनसिगोन न'आव थांसै आङो